Hi guys, welcome back to my channel. आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दिनै जोंनि फरायसालियाव खि गारग्रा हानजा फैदों आरो बिथांमोना गारगासिनो दं बे समाव। आरो टेंकिनि केपासिटी 3500 लिटार पार टेंक 6000 लादों बिथांमोना। सोरनोबाफोर मेसिनजों खि गारग्रा हानजाखौ नांगौब्ला बे गारियाव लिरनाय नैबे मबाइल नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै सावरायनानै लानो हागोन। आरो आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।